हानिफ्राय देरसिनथ' जेबो गैया हायानो सब किसु हा गैयाब्लानो जेबो गैया डकुमेन्टसानो हासो गोनांसिन दा बे हिसाबैहाय आङो बिथां रनजित बसुमतारीखौ आङो बेखौनो बाख्नायगोन दे बिथां थानायावहाय जोङो दिनै जों मोनफुंजोबनो हाबाय खिन्थु जेरै खुगाजों बुंदों बे आखाइजों मावदों आरो अफिसियेलबो थाबथायाखै खुनु जायगायावहाय माने फटाफट जादों आरो 1952 सालनिफ्रायनो जों दङ बेवहाय 1965-66 सालाव जोंखौ होखारनोबो अर्डार होदोंमोन बे समाव 68 सालावहाय बाना जायासै बेयाव जब थायासै दिनै जों खारै खारनानैहाय जोंथ' बे जायगानि मानसिया गरिब गोजा खारै खारनानैहाय जों दिनै बिटिआर सरकारनिफ्राय जों बे हाखौ जों मोननाय जाबाय आरो बिराद गोजोननाय मोनो जों दिनै हाग्रामा सरकारा दिनै होनो होननानै सेस्था खालामदोंमोन खिन्थु होनो हायाखै अफिसियेलबा मा दंमोन बेखौथ' जों बुंनो हाया दा जों मोनाखै जों खिन्थु नैबेयावहाय बिटिआर सरकार देरनाय लगे लगे जों 2 बोसोरावनो जोंनो गोरलैयैनो जों बेखौ मोननाय जादों आरो आङो बेखौनो बुंगोन जे बिटिआर सरकारा जोंनो हा होनायखौ खुब मोजां मोनदां आरो जों एथ' दिन जोङो खालामबोनो हायाखैमोन एबार जोङो मोननाय जाहैबाय गोजोननाय फैबाय आरो मानो होनब्ला 1952 सालनिफ्रायनो जों दङ बेवहाय 1965-66 सालाव जोंखौ होखारनोबो अर्डार होदोंमोन बे समाव 68 सालावहाय बाना जायासै बेयाव जब थायासै बेनिफ्राय दिनै जों खारै खारनानैहाय जोंथ' बे जायगानि मानसिया गरिब गोजा खारै खारनानैहाय जों दिनै बिटिआर सरकारनिफ्राय जों बे हाखौ जों मोननाय जाबाय आरो बिराद गोजोननाय मोनो जों हानिफ्राय देरसिनथ' जेबो गैया हायानो सब किसु हा गैयाब्लानो जेबो गैया डकुमेन्टसानो हासो गोनांसिन दा बे हिसाबैहाय आङो बिथां रनजित बसुमतारीखौ आङो बेखौनो बाख्नायगोन दे बिथां थानायावहाय जोङो दिनै जों मोनफुंजोबनो हाबाय जोंनि नांगौमानिखौ थारमाने जोङो आगेयावथ' जोङो खुनु सरकारनि खुनु अनसुंथाइखौ जों मोननो थाङाखै आबार जोङो सरकारनाव माबा अनसुंथाइ बिनो थांब्ला डकुमेन्टसनि थाखाय जों फेल जादों हायानो गैया नालाय जोंहा डकुमेन्टसानो गैया दा बेवहाय जों अनेक किसु माखासे जोंहा थाबथालांजोबदों आरो फिसा फिथाइफोरखौ जे लेखा फरायनांगौब्ला मा नांगौ डकुमेन्टस होनांगौ बे प्रमान पत्रखौ जों होनो हायै जादों आरो दा जों बेखौनो बुंगोन दानि बिटिआर सरकारखौ जोङो खुब गोजोननाय मोनबाय जोङो दिनै हा गैयैखौ हा मोनदों आरो जोंनि हा मोननाय माने जोङो डकुमेन्टसखौ जोङो मोननाय जाहैबाय जोङो स्थायी बासिन्दार हिसाबै जोङो आगेयावबो मोननांगौमोन खिन्थु जों मोननो हायाखै मा खालामो जोंनि खाफालानो गाज्रि जों बेखौ सानना लादों आरो दिनै हाग्रामा सरकारा दिनै होनो होननानै सेस्था खालामदोंमोन खिन्थु होनो हायाखै अफिसियेलबा मा दंमोन बेखौथ' जों बुंनो हाया दा जों मोनाखै जों खिन्थु नैबेयावहाय बिटिआर सरकार देरनाय लगे लगे जों 2 बोसोरावनो जोंनो गोरलैयैनो जों बेखौ मोननाय जादों आरो आंनो निजेस्थ' खारनाया खिन्थु जाफुंनो हायाखैमोन खिन्थु एबाराव माने मोजां जाफुंबाय आरो जिहेतु सोलोंथाइ लानाय समाव फरायसाफोर थायो दा बिथांमोना स्कलारशिप मोननो थाखाय बिथांमोना हानि जे मोनसे फोरमान थामहिनबा इनकाम सार्टिफिकेट होनो गोनां जायो दा बे समाव जे स्टुडेन्टफोरा स्कलारशिप जे मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जायोमोन नामा नोंथांमोननि जे गामिनि बा नोंथांमोननि फिसाफोरा औ जोङो बे फिसौफोरखौ जोङो लेखा फरायनायाव बे जे मोननांगौ जिनिसफोरखौ जों मोनाखै जोङो माखासे बेनिफ्राय जों बाद थांदों जों डकुमेन्टसखौ होनो हायाखैब्ला जोंनो सोर अनसुंथाइ होनो बेनो आरो स्कलारशिपखौथ' जों मोनखायाखै आं बिथांमोनखौ प्रमद बर' बा रनजित बसुमतारी जिखुनु जाया जोंनि बे बिटिआर सरकारनि जे नेता बेथाखौ आं बेखौनो बुंगोन जे गोजोननाय मोनबाय बिसोरखौ आं आशीर्बाद होगोन आंनि गोसोजोंहाय मानोना होनब्ला बिसोरनि थाखाय आं दिनै बे हाखौ मोनबाय आरो बिसोरनि थाखाय आं फिथाइनि थाखाय जे जोंनो नांगौ बे नांगौखौ जोङो देखायनो हाबाय आरो बिथांमोना खालामना गालांबाय दा बेखायनो आं प्रमद बर'खौ आं गाज्रि बुंनो हाया बा सोरबा बिफेरेंगा बेखौबो आं गाज्रि बुंनो हाया मानोना होनब्ला जों बिसोरनि थाखाय जों बे हाखौ जों मोननाय जाबाय आरो सिमार्ट पिजिआरआ दिनै पिजिआर गैला जों सत्त जोङो बेयावनो स्थायी एखे खालामनो हाबाय आरो आं खुब गोजोननाय मोनबाय थारमाने आङो मोनगोन मोनाखौ खुब सिन्था खालामखादोंमोन आरो फार्स्ट जखन फेरेंगा सारनाव जों थांदों
थांब्ला बुंबाय बिसि गौमोन रायजाया दंखौनो खोन्थादों आङो सारनो जे 1952 सालनिफ्राय दङ सार आङो बेयावनो जन्म आरो बेयावनो बोरायबाय आंनो दिनै होननानैहाय तখন बुंदों बे माबादि एसे हालाय पिजिआर दा पिजिआरआ मा गोग्लैहैयो आं बेखौ बुंनो हाया नाथाय जोंनि हा पिजिआर होननानैहाय हाब पिजिआरआथ' बिराद कठिन होनना बुंदों आरो बियो दे नोंसिनि थाखाय आं मावगोन बे खामानिखौ होनना बुंदों खिन्थु जेरै खुगाजों बुंदों बे आखाइजों मावदों आरो अफिसियेलबो थाबथायाखै खुनु जायगायावहाय माने फटाफट जादों आरो आं खुब मोजां मोनदों आरो औ अफिसावबो खुनु अफिसाव थाबथायाखै आरो डाइरेक्ट औ डाइरेक्ट खम समनि गेजेरावनो आंनो निजेसो माने फाइलखौ लाना डाइरेक्ट पास खालामजोबनाय जादों आरो बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव